हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोफोर बे सानैसो ब्लग होनायाहै ब्लग भिडिअ होनाया एसे लेट जादों आरो माने गेसें जादों मानोना जोंनिया गोदान कारेन्ट फिटिं खालामदों होननानै बुंगासिनो दङ आरो दिनैनि ब्लगआबो बे गोदान कारेन्ट फिटिं खालामनायनि सायावनो जादों आरो बे सानैसो ब्लग भिडिअ होनायाहै लेट जानायनि ओंथिया बेनोदि आङो माने सानावहा कारेन्टआनो थाया जादों मानोना बिथांमोनाहै कारेन्टखौ दानना लादों कारेन्ट गोदान फिटिं खालामनायनि थाखाय आरो बे कारेन्टखौ दानना लानायनि थाखाय माने जोंहा चार्ज गैथ'वा जादों माने चार्जनि प्रब्लेम जादों सानावहा माने सानसे कारेन्ट थाया आरो हरब्लासो कारेन्ट फैयो बेखायनो माने ब्लग भिडिअखौ थाब थाब होनो हायाखै आरो आङो दायो दिनैनि गोदान भिडिअआनो जाबाय कारेन्टनि सायावनो जोंहा निउ कारेन्ट फैदों गोदान कारेन्ट लाइन फैदों आरो लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै एसे चेनेलखौ साबसक्राइब खालाम दाबाव फैदो बिदिब्ला बै गोदान कारेन्टखौ एसे नायहैनोसै हेल' वाव नै कारेन्ट खुन्था गोदान आरो बेयाव थोंनै गायदों नै बेयाव थोंनै गायदों वाव नै बेला आंबो थांगोनलै हा आंबो थांगोन नोंथाङा बिदिबा मादि जागोन ब्रा मा थांनो गारि भुति जानो नांगोन भैरबकुन्द आदसा आंबो थांगोन दै जागोन ना मा तारिखआव थांगोन ओइ मा तारिखआव थांगोन मा तारिखआव थांगोन बुङा मानो 24 तारिख बेथिनो 24 तारिख आदसा आंबो थांगोन दै ना आदसा जागोन दिनै आं नोंसोरनि कारेन्ट बोनायखौ नायफैबाय एसे ना मजा नांदो कारेन्ट बोनायखौ नुनानै आरो नै गथ'फ्रा बिराद रंजादों आरो ना कारेन्ट गोदान फैबाय नालाय बिराद रंजादों आरो बिराद गाहाम मोनदों आरो बिसोरो कारेन्ट गोदान माने ओंखाम जायाबाबो थानो हायो आरो ना आजिखालि कारेन्ट थायोब्ला मानोना मबाइल नुयो टिभि नुयो ना ओंखाम जायाबाबो थानो हायो आरो आजिखालि ओंखायनो गथ'फ्रा नै बेसेबां रंजादों कारेन्ट गोदान फैनायनि आदसा रंजायाखै ओइलाय बिसोरो कारेन्ट गोदान फैनायनि बिराद गाहाम मोनदों आरो ना लोगोफोर हेल' मिस्टारफोर मालै मा खबर मोजां हा वाह मा नामलै नयन बरगयारि मा नाम नयन बरगयारि वाह नोंनियालाय नेरसोन बरगयारि वाव बोरिया नामलै नाइस नाम मा खालामदोंलै नोंसोर जना दं वाह ओइ बे मा बुस्थु आखाइ लाना रड मानो लादो रडखौ बरफ हा बरफ जागोन थारमाने ना भाङा सिङानो फानगोन आरो ना आदसा बेसा फैसा लादों नों हा ओइ बरदेगा नायनि 500 फैसा लादों नों नायनि वाव वाह हिसाबखौ नायनि वाव 500 600 वाह 500 600 वाह इमान फैसा दं ना नोंनाव मालिक ना माले हा मालिक ना माब्रा मालिक गारना दोनफैदों आरो जोङो बेवहायनो दङ जिरायनानै आरो बेनि थाखायनो एसे भिडिअ खालामनाय जाबाय आरो ना नै कारेन्ट मेनफोराहाय गोदान कारेन्ट लागायदों बै खुन्थायावहाय नै बेवहाय कारेन्ट फिटिं खालामगोन दायो नोंलाय मा हाजिरा मावदो नामा हा हाजिरा मावदो बेसेबांलै 500 नामा 500 हा 600 औ 600 बेथिं दङ तार बेथिं दङ लहा बेथिं दङ मा जिनिस बे अन्थाइ मा अन्थाइ बे कारेन्टनि आरो ना कारेन्टनि आरो बहुत जिनिस दङ बेथिं तार वाव कारेन्ट फिटिं खालामदो पुरा नै नांगासिनो मा दङ दिक्सि लहरा आदसा बेफोर गासिबो जिनिसफोरा कारेन्टनि गोजा आरो ना कारेन्टनि बल्ट नाट रेन्स वाव मा जिनिसलै
आरो गोदान कारेन्ट फिटिं खालामदों होननानै बुंदों आङो जोंनि बेथिं फैदों गोदान कारेन्ट मोनसे गारियाव लाबोदों नै हा तार सिङाव बहाथो मानसिया बहाथो हा बबेथिं बहालै र' नागिरगासिनो दङ र' नमल लाजिदोलै हा लाजिदो ए नमल ए बिथाङा नमल बे माहाजन होननानै मिथियो आरोना जों नै आंनि खामानि मावनाय खाथियाव फैदो आरो लाजिदो आरो बे बिराद लाजिदो फिसा माहाजोनानो फ्राय हा नोंखौ माहाजन होनना बयबो सिनायोब्रा फिसा माहाजन आदसा फिसा माहाजन ना तामान माहाजन ना वाह गोदोर माहाजोना न'आव दङ आदसा मानो गिदिंबाय थादोब्रा नोङो लाजिदो फिसा माहाजोनलै बिथाङा हा ओइ भाइफोर मा खालामदोलै दङ साइकेलसो सालायदों माथो लेडिबार साइकेल लानानै बहा थांनो आदामोन एसे रायदावलां मिनिबाला बाला मिनिनानै बबेथिंजाय खारलांगोन नोंसोर सोनाफोर है बबेथिंजाय खारलांगोन नोंसोर सोनाफोर लेडिबार साइकेल लानानै बहा थांनो नोंसोरो गरमाबो लाजि बे जाबाय हिर' पकेटाव दङ लाख फैसा हिर' नङा दै लोगोफोर बे जाबाय हिर' पकेटाव दङ लाख फैसा बेनि थाखायनो दिन्थिदो नोंथांमोननो आखाइखौ ओइलाय बे मा बुङो बेखौ मिडल फिंगार माने मा बियो गेजेरनि आसि बिमा आरो ना मिडल फिंगार आदसा आरो लोगोफोर बे माखासे दै नै आरो मानसिफोरनि गायनाय फुनाय बोथोराहै नै जोब्बायानो गायनाय फुनाय खामानिया जोब्बायानो जोंनिथिं नै सोमखोर मिथिंगा सोरगिदिं आरो एसे आइसक्रिम जाना लानोसै किमान आइसक्रिम किमान 5 টাকা only wow hey বজাইছা এটো বজাচোন wow বজাইছা বজা বিরাট সাউন্ড যাইলে কি পেপাও এটো কত পায় এটো জিনিস কত পায় কিনিলে পায় না কিনিলে পায় itu beleg-beleg ako ki tadi amatu di setengah di go pamuksi আগতে কওয়া লাগে জানে তো এঙ্কা কুছিরা নে আইসক্রিম না আছে জান নাই কুছিরা নাই 500 টাকা নহবো এই পাকি দিও যাই না आइसक्रिम wah मा खबर मोजां wah नायनि wah ओइ बे hey बहा थांनो हा wah ओइ सर्ट जागोन हो कारेन्ट तारखो कारेन्ट गैयियावनो एसे दांना नायनोलै गोदोर कारेन्ट तार फैदों ना गोदोर कारेन्ट लाइन फैदों जि बम ताराबो भाई सदावा ठीक आगले भाई लांगले सदावा ठीक आगोनानो लांगले ए बमसाव लांगोन ओइ सिख्लाफोर
मा खालामदो ओइ सिख्लाफोर मा खालामदो बेनि नामा जाबाय बनिता बेनि नामा जाबाय सुनिता बेनि नामा जाबाय अनिता बेनि नामा जाबाय सुमिला बेनि नामा जाबाय रुमिला वाव मा जादों नोंसोर हा बरफ जादो बरफ जायाखै बरफ जादो वाव नायनि सोर बे वाव सुमिला वाव सयाबिन बहाथो सयाबिन Oh, wow, wow, wow. Karen fैनायखौ नायदो आरोना नोंसोर ना ओइ कारेन्ट फैनायखौ नायदो आरोना कारेन्ट बनायनायखौ ना सुनु ओइ सुनु ओइ सुनु नाय सुनु गोमाय बिथिं दङ सुनु बिथिं दङ मुनु